बिष्णु प्रसाद सान फालिदों मासालांगा रायजोआरि नब्लाङाव कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय देबिटला मासालांगा रायजोआरि नब्लाङाव BPF राभा सेलनि बानजायनायाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभा सान फालिदों पर्बतजरायाव। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों पर्बतजरा 1 नं बियाबनि MCLA मनमोहन ब्रह्मआ लोगोसे मिरु CWCनि सोद्रोमा महन्त कुमार राभा, पर्बतजरा लाइमोन गांखंनि आफादनि आफादगिरि जनक कछारी आरो जिल्ला राभा सेलनि आफादगिरि हेमन्त राभा आरो मिरु अर्गेनाइजिं नेहाथारि बिप्लब घोष आरो गोबां बायदि बायदि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनि हेफाजाबजों कलागुरु बिष्णु प्रसाद राभा सान फालिनाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै पर्बतजरा 1 नं बियाबनि MCLA मनमोहन ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों मिथिना लानि। कलागुरु बिष्णु प्रसाद राभा आसामनि सासे बिशिष्ट बेक्ति। दा बिथांनि दिबसखौ जोंनि नक्षत्र आसामनि मोनसे नक्षत्र बिराद जोंखौ गोजों आसामखौ गोजौ थाखोआव दोननाय सिनाखि होनाय सासे सुबुं कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि दिबस जायखौ सारा आसाम नाङैनो राभा दिबस होननानै पालन खालामो। बेखौ जोंबो पर्बतजरायाव जोङो पालन खालामदों। BPF दोलोनि नाजानायाव जों बाहाय दिनै जाफुंसार जाहोदों। जों स्मरण खालामदों बिबार माला बावनानै जों बिथांखौ दिनैहाय गोसोखांनानै बिथांखौ फुजिदों। बाहाय जोंनि प्रत्येकटा एरियानि रायजो राजाफ्रा बाहाय बाहागो लादों। जोबोद गोजोननाय मोनदों। बिथाङा मेथाइ खनगिरिल' नङा, लिरगिरि। बिथाङा सिनेमा जगत आसामनि सिनेमा जगतजोंबो जड़ित। सारा आसामाव लिरगिरि, खन्थाइगिरि, सुजुगिरि, फावथिनागिरि आरो लोगोसे संग्रामि योद्धा हिसाबै जोंनि आसामनिफ्राय इन्डिपेन्डेन्स मुभमेन्टआव बिथाङा सिगां सारिनिफ्राय जोंनि आसामखौ नेतृत्व होबोनाय बिथां। गतिके बिथांनि सोरजिनाया दिनै सारा आसामावनो सारा भारतबर्षआवनो जनाजात मिथिसार जानाय, जायनि थाखाय बिथांखौ कलागुरु सोरजिगिरि हिसाबै सन्मान होनाय जाहैदों। बिथांनि कला कृष्टिया दिनै आसामाव आबुं। प्रत्येकजन सृष्टिशील बेक्तिया बिथांखौ फुजियो, स्मरण खालामो आरो दिनैनि दिना बिथांनि थाखायनो उसर्गित।